गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि खन्थाइनि मुं लामा गोजाननि अनजालि। खन्थाइखौ सुजुदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय पाटकपुरनिफ्राय आदा बिजु दैमारि। खन्थाइखौ आवरायगोन आं अर्चना स्वर्गियारि। फैदो बिदिब्ला आदानि दैथायहरनाय खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। लामा गोजाननि अनजालि। सिमांना मोगथांमोन नों अनजालिनि अननाया दान्दिसे सम आंनि गोरबोआव जायगा लानानै मिनि खुसियै हरखाबै नों आनज्रायलांफिनबाय। लामा गोजाननि अनजालि। नुस' हाया खोनायोल' नोंनि राव, नुयोल' नोंनि सावगारि। मिनिखैरो मिनिनाय आंनि गोसो गोरबोआव नों नङामोनब्लालाय सोरथो दङमोन जायनि थाखाय आं दासिमबो गाबो। आंनि अननाया नोंनि गोरबोआव बेसेन गैया मानो नों बुंनो हागोन दा? थादो मिनि खुसि सोर जोहोलावनि जिउआव थाया मानो। थांगोन आं सानसे नोंनि सेराव लामा गोजाननि अनजालि। खन्थाइया एसेनोसै। आसा खालामो नायगिरि नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। नायनानै मोजां मोनदोंबोला अननानै लाइक खालामगोन, कमेन्ट खालामगोन, शेयार खालामगोन। लोगोसे चेनेलाव गोदानबोला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन। थेंक इउ फर वाचिं।